गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर फैफिनलायबाय चेनेलाव सुंद'हैनो आपडेट्स लानानै थ' समायाब्लाबो थ' बिदिब्ला जागायलांदिनि जोङो मिथिबाय थाखानाय आपडेट्स सावरायनो लालायबाय फंनैसो जोंहा बेनो जाहैगोन दिनैनि जितु आपडेट्स अरुणोदयनि सायावहाय सावरायनि जोङो सेथि आपडेट्सआवनो थ' जोङो बयबो मिथिनो मोनखायो जोंहा जेब्ला माने सरकारनि आसनिनि जोङो रांफोर लानोब्ला थ' आजिखालि जोङो DBT डाइरेक्ट बेनिफिट फान्ड ट्रेन्सफार जायो होननानै जोङो मिथिनो मोनो थ' बेखायनो जोङो जेब्ला एकाउन्टखौ खुलियो अब्ला जोङो बेवहाय आधारखौ लिंक खालामो ना आधार लिंक खालामाब्ला आजिखालि माने फैसाया हाबनायाव एसे प्रब्लेम जायो थ' बेनिखायनो जोंहा दा एसे जोङो खौरांफोर ओंखारबोनायखौ मिथिनो मोन्दों एकाउन्टफोरखौ थिगैनो लाखियोब्लानो जाबाय थ' बेंक एकाउन्टजों आधार लिंकआ थाथारनांगोन बेयो कम्पालसरिखा ना थ' आरो जोङो बेबायदिनो मिथिनो मोनखादों आधार लिंक गैयाब्ला फैसाया हाबनाय नङा आरो लोगोसे जोङो मिथिबावनो मोन्दों बेबायदिनो न'खरावहाय सरकारि साकरि मावनाय थानो मोननाय नङा ना थ' जोङो गोबांथार बेबायदि सिगांनिफ्रायनो खोनाबाय थानो मोनखादों नाथाय सोरबा साकरि बाकरि थानायफोराबो मोनो नामा आं बेफोरखौ मिथिया खिन्थु दा जोङो खौराङावहाय जोङो मिथिनो मोनगासिनो खौरांनि गेजेरजोंहाय थ' बेबायदिनो साकरि थानायफोरा मोना आरोना हिसाब मथे न'खरावहाय थ' आरो जोङो बेबायदिनो रेशन कार्डखौ बोखावनायनिबो जोंहा बेबायदि अपसन बा जोङो सुबिदाफोरखौ जोङो मोननांगोन ना थ' जेरावनाखि मामाया सिगाङावनो बुंलांखादोंमोन इलेक्सननि सिगाङावहाय थ' निस्सय बेखौबो मोनगोन जानांगौ दा बाखि जियानो हक जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला न'खरावहाय बेबायदि सरकारि साकरियाल माने थानो मोननाय नङा आरो लोगोसे जोङो आधारजों बेंक एकाउन्टआ लिंक थानांगोन अब्लासो जोंनि एकाउन्टआव माने डाइरेक्ट फैसाया फान्ड ट्रेन्सफार जागोन आरोना थ' जोङो मोननो थांगासिनो दं नेनानै थादो जुन दाना फैगासिनो ना थ' एकाउन्टफोरखौ एसे रेडि खालामनानै लायोब्लानो जाबाय थ' जुननि 10 तारिखआव निस्सय 3000 हाबनो हागौ ना हाबनायनि गोबां चान्स दं दा बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि थ' बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा PM किसाननि सायाव जागोन जोंहा PM किसानावबो अकल हौवाफोराल' मोना दै आइजोफोराबो मोनो थ' जोङो मिथिनो मोन्दों PM किसाननि रांखौबो मोननो थांगासिनो बारा दिन गैला थ' जोङो नेनानै थादो आरो बेबायदिनो जोंहा अलरेडि नामफोरा ओंखारबोखाबाय दै लिस्टआ ओंखारबोबाय जों वेबसाइटआव थांदो pmkisan.gov.in आव थांनानै जोङो सिङाव बेबायदिनो अपसन मोनखायो थ' बेनिफिसारि लिस्ट जोङो बेवहाय बेबायदिनो नामफोरखौ चेक खालामनानै लानो हायो आरोना थ' रेजिस्टार नाम्बारखौ होदो बेबायदिनो OTP होनानै लगइन खालामदो जोङो बेवहाय थांनानै बेबायदिनो चेक खालामनानै लानो हायो ना थ' जोङो बयबो मिथिनो मोनखानाय जोङो नेनानै थानि दा बेसेबां हाबो थ' दासिमहालागै जोङो बेबायदि बारायनायनि जेबो माबाखौ नुनो मोनाखै निस्सय 2000सोआनो हाबगोन जानांगौ दा बारायोब्ला जोबोद मोजांमोन बारायगोन बुङो आरो बाराया बेनिफ्राय ना थ' बिदिब्ला गोलाव खालामला रायजोफोर आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन आङो नेक्स्ट टाइम बेबायदिनो सम मोनोब्ला भिडिअ लानानै फैगोन थ' जोङो माबोरै चेक खालामो ना थ' जोङो बयबो मिथिनो मोनो थेवबो आङो भिडिअखौ लानानै फैगोन आरो एसे आङो स्क्रिनाव थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय